खुलुमबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै दिनै नोंथांमोननि सेराव आं गोदान दोंसे खन्थाइ आवरायथिनो आखायाव लाबावबाय आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनगोन आरो खोनासंलांगोन होननानै दिनैनि खन्थाइया जोबोद मोजां दोंसे फिथिखा खन्थाइ एबा रमान्टिक खन्थाइ बे खन्थाइखौ आंनिसिम दैथायहरदों कुनालराज बर'आ उदालगुरि जिल्लानिफ्राय बिथाङा कटन इउनिभारसिटियाव बड' आयदा लानानै फरायगासिनो दङ बिथांनि खन्थाइनि मुङा जादों आं दिनैबो गोसो थोनायनि फोथाराव आबाद मावो जोबोद मोजां बोथोरजों गोरोबनाय खन्थाइ खोनासंलां आं दिनैबो गोसो थोनायनि फोथाराव आबाद मावो नों नोंनि गोरबो बिखायाव दैमा खंसे जाव आं बेयाव अखा हागोन नों नोंनि थब्ल' थेन्था आसिजों अख्रां गंसे बिलिर आं बेनि आगर जागोन नों नोंनि लाइमोन स्रि सोलेराव दख'ना थावसि गान आं बेनि मोदोमनाय बरायगोन नों नोंनि गोरबो बागानाव बारसे बिबार बारग्लांहो आं बेनि बिदै सोबगोन आघोननि माइ नाराजों सिफुं सुयोब्ला नों फोथाराव माइनाव बराय आं नोंनि गुफुर सि जागोन लावखार गथ'फोरनि होर हा मोसौ बलद होबोनायाव फालोसे दावथेबा बिरदाव आंखौ जंखायहरदों लेला मजनु दान्थे बिएट्रिसआ फाफ्लि गंसे बानखोनानै लानाय नैबे निजोम मोनाबिलियाव आंबोसो खथि आवरायफ्लांदों आगै नोंखौ सानैनो गोसो थोनायनि दोंसे खन्थाइ पुसनि रोमोदो बिखायाव बार गोदान गाम्बारि बिबारफोरनि फास्रा सिबखो मोसाग्लांनायाव आंबोसो बावबुलि राजा जाना ग्रोम खाम दामफादों आगै नोंखौनो आसागि बैसागि सानफ्लांदों मेसेङा थांनानै दैज्लां सौफैब्ला आगै नों नोंनि गोरबोखौ आंनो आदि हो आं बेवहाय आबाद मावगोन मोनसे रोखोमनि गोसो थोनायनि आबाद फिनानै दोननाय हालिसे मोसौ दामब्रायाबो अब्ला स्रेम बलद जाहैफागोन खन्थाइ सेनसे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बे खन्थाइखौ मोजां मोनदों होननानै खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो पेजखौ फल' खालामनो दाबाव नोंथांमोनाबो आंनो खन्थाइ दैथायहरनो हागोन मेसेन्जारनि गेजेरजों दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों